आयौ सासे बिहरनाया जाला गरम गरमनो नै बेखौ बिसिना लांखानोसै र' मामि थांगौ हाय लोगोफोर वेलकम बेक टू माय इउटुब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा आङो दिनै सानडे स्पेशल नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों माने खालामगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो नै मैगं खागासिनो दं नै बे जाहैबाय सबाय बिमा एकदम लिंलाब लिंलाब माबानानै दंथारो हनै फुङाबो नै मेरला जाबाय आयौ नै खायै खायै खानानै नै मेरला दंबावोसो नै जानायाथ' गोगोम जाबाय फुरा जाजोबखाबाय आरोना थाइनायाबो थाइदों थायाखै नङा बिरादनो बेयावहाय जासिगोन आरो दंबावोसो बैजोंहाय ओमफ्राय बेनो आरोना दिनैहाय बेखिनिखौनो जानोसै नै दा नायलांबाय थाबानो जाबाय मारै जागोन आंनि रेसिपियाहाय थबाय थादो होमबा दिनैनि ब्लगखौबो स्टार्ट खालामसै थ' संनाय खावनायनि लाहार फाहार नै बे जाहैबाय सबाय बिमाखौ आरामसे साफा खालामजोबखाबाय बेखौ सोर सबाय बिमा होनो सोर लेस्रा होनथाय लेस्राबो होनोना लेसेरा ना लेस्रा बे ओमफ्राय नै बे जाहैबाय दालिजों संगोन बेखौ दाबो नै रुखाबाय समबाब होनांगौसिगौल' नै निम दालाइया बेखौहाय सेस बोखाजोब्बाय आरोना बिलाइखौहाय नै ओमफ्रायहाय दा बेखौ आराम सुनानैहाय मोजाङै बेखौहाय फोराननानै दोनसै आरोना बेखौ रानबाथाय थारमाने गुन्द्रा खालामनानै बे बिनानावानो लांगोन आरोना बेहाथ' फ्रेस मोनबाय थाया नालाय बेखायनो बेखौ फोराननानैहाय गुन्द्रा खालामनानैहाय बे जायखिजाया बाहायहैसिगोन आरोना लांनानैहाय नै जोंना बेदरा बेनो आरोना हाबाब फ्राम जागुलायखाबायहाय बे बिबुआ बाबानिलायनो बेहा बेदर मोदोम जानो बाथारदोंलायनो दामानि बेखौसो जानो नागिरदों बिबुखौसो ओमफ्राय नैबेखौ जोंहा जागोन आरोना दिनैहाय सासे गाइखेर लोंनोनो अबहाय दं होनदों बावनो गाहायाव नङा माबाखौसो होनदां बे सोबग्राखौ औ सोबग्रायावसो लोङोनो मा जिरायनानै बिदि उल्था खालामनाङा उल्था थांनो नाङा नै दलद था सेरावहाय आं हैनोसै नामा औ बिदि नङा र' दलद थादे मा दे औ नै बेयावसो लोंनो नै बेहा र' आं सुहैनो वास खालामनि गाइखेर लोंनो बिगासिनो ओमफ्राय दा फै मा ओंखाम संग्रायाव फैनो नाङा किटचेनाव फैनो नाङा थौ आं नोंखौ किटचेनाव दोननो बायो थौ सुनि गोरलै जानोनो मालाय बेबि जानो होनना बुंदों नै गाइखेरखौ बेयाव लोंफेरा नालाय आं ओरैनो सोनानै दोननायसोमोन दा बेखौहाय सुनानैहाय एसे दै गुदुंजों सोमनानै गोदो उन्दैयाव लोंग्रासोमोन दाफै मा र' आं सुनि एसे सुनानै लागोरनि दै गुदुंजों लोंफेरखालामोन बिदियाव दाख्लै बोरै नुसनखो दै गुदुंथार मा ओंखार हामा गुदुंजों खेला दा गेले आं खालामगोरनि र' नायनो नाङा हामा सुनानै दोनखानाय नालाय दै गुदुंजों सोमबाय आं मालाबा गोसो जालाबायो बेना बिदिनो आयै माखनासो थांलांबाय बेयावनो लखबनोसै आं दाफै मामि किटचेनाव दाफै सोबनो नै बिदिजोंहाय मोजां मोनदों ओरैसो थिखो मा ओरै थिखो औ मोजां बेयाव होजाया दाना गिलासाव हो होनलायबाय दे लोंदो दे नोङो बेदर संहैनोसै आंहा होआ बेखौबो सुनानै दोनखाबाय आराम साफानो नै बेहाबो सोलिगासिनो दं एवनायाहाय ओमफ्राय एकदमबारे गासिबो होजोबखाबाय आरोना सामब्राम गुफुर देनाय
बानलु गोरान हनै हास'ना होखाबाय तेजपात ओमफ्राय होखाजोबनोसै बांद्राय गोबाव एवजाबाय थाला बियो गोरानखा नालाय एवफ्रामखानाय बायदिसो दा बेदरखौ नायनोसै नै दैया रानजोब्बायना जेसेबांखिनि होदोंमोन बे रानजोब्बाय ओंखायनो नायनोसै आरोना दैखौ बुरजा होखादोंमोन दहायनो ओमफ्राय बेखौहाय दा रुइखोना रुइदिया दा सबाइ बिमा होनांगौ नालाय बेखौ रुइखोना रुइदिया एसे साखिनायग्रोसै आङो दाना मोनखाबाय नालाय बेदराबो सबाइ बिमाखौ आरामसे बेथ' दसेनो जाखागोनलाय खोबनांला बिदिनो मोनसिगोन बियो फोमोनसै आयौ मा जादों मा नोङो नै जाग्राया बेना नै बे दाख्लैनि नन फ्राइडा स्नेकआ चिप्सनि बदल बेखौ आङो अनलाइन बिहरदोंमोन ना बेखौ जाहोनो होननानैहाय गोथाव माबे नै माबायदि गोलैनानैहाय मैया दुल दुम मेगन खाथियावनो एकदमबारे नांदों आरोना बेनो दिनैबो एसे बुनानै दंबावो मैयाबो बुखांनायनि माबानायनि उनाव गोलैखांनायनि उनावहाय एसे माबाजोंहाय आइस पेकजोंहाय दे खोबलादो मा आइस पेकजोंहाय एसे माबानानै होदोंमोन आरोना ओमफ्राय बुगाबाय नायदो मा दे खेबला दे मा दे खेबला दे औ थारमाने ओरैबायदि दुस्थ' जाबायना बियो बिदिनो गेलेयै गेलेयैहाय मानसिया बे सिरियावनो स्टेपआवनो माबादोंमोन आरोना मा होनना बुंगोन बेखौ एसे खुग्लुबनानैहाय नांनाय जादों आरोना खुग्लुबनाय बायदि गेलेदोंमोन आरोना मानसियाहाय ओमफ्राय बेयावनो बिदिनो मा जायो जा उसुबिदा मोनगासिनो आङो मेगन खाथियावनो नांनाय ना गियोबो आरोना बेखायनो आं सानदोंखि गाबोनफोर डक्टरनाव लांसै नामा होननानैहाय दिनैबो रावबो गैया बाबायाबो गैया नालाय दिनै न'आवबो ओंखायनो सानबायखि आं गाबोन लांसै नामा बुगायाबा माने बुगाबाय जेबो जायाखै खोमा जानायालाय गावथ' सानायबो खिथाखाया जेबो खिथाखाया बेबायदि सानायफोरखौथ' खिथाखाया ओमफ्रायहाय माबा आरोना मा होनो आंसो गिनाय मोनदों ओरैनोथ' आइस पेक होनाय लोगो लोगो बेबो बिदि गोसोम माबा जानानै थाखायासै ओरैनो एसे बे माबायाव नांनाय नालाय गोरायाव नांनाय नालाय बेगायाव नांनाय नालाय एसे गोथां बिदि जादों आरोना ओमफ्राय थैसाम खानाय बिदिथ' जायासै आरो दा बेबायदि आइस पेक होनायनि उनावहाय बिदिनो गोलैयोबा मायोबा आइस पेकफोरा थायोबा मोजां आरोना बे फार्मासिनिफ्राय लाबोखानायमोन आइस पेकआहाय ओमफ्रायहाय दा बेखौनो होना होबाय ओमफ्राय दाथ' जेबो जायाखै बायदि मोनदों आङो थेवबो गोसोआव उसुखुथु मोनना एसे बोरैबा मोनो सानफ्लांबाय थायो बिदिबाथाय आरो नांनायाबो दस्रायाव आलदा खोथामोन मेगन खाथियावसो जाहैबाय नालाय बेखायनो आं एसे उसुबिदा मोनदों आरोना नायनोसै गाबोन मा जायो ओमफ्राय गावथ' सायाखैथ' होनखाथारो सानायखौथ' होनखाया आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आं मोनसे खोथासो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदोंमोन बेसेबांबा गोबाव जाबाय बेखौ बुंनो साननाया आङोहा नैबे माबाखौसो दाख्लैनिफ्रायनो फाख्रि बिफां नंगासिनो आरोना बेखायनो आं बुंदोंमोनखि फाख्रि बिफांखौ दोननो नाङा होननानैहाय फाख्रि बिफां नंनानैहाय आरोना ओमफ्राय खिन्थु बैयावहाय दंखायोमोनबो बैयाव नारेंखल बिफां दंमोन नालाय बे सायावनो रज'दोंमोनबो आरोना ओमफ्राय जायखिजायाहाय बे फाख्रि बिफां नङा आरोना बियो माबासो बिलाइया एसे बेबायदि जाबोदों नालाय गोरलैयावहाय बांद्राय सिनायासै खुन बिफांसो आरोना बियो माबा मा होनो थुला बिफांसो बियो बेयावबो दं बेयावबो दं नै एखे दा जाय फाख्रि बिफां बैयाव थानाय बेखौहाय माबाय आरोना फुनानै दोनबाय फुबाय गोरलैयावनो दा बेयावनो दाख्लैहाय आङो बुंदोंमोन नालाय जे फाख्रि बिफांखौ दोननो नाङा मानो नाङा होननानैहाय थ' बेयावनो सोरबा सोंहरदोंमोन आरोना फाख्रि बिफांखौ मानो दोननो नाङा आब' मानो दोननो नाङा होननानैहाय खिथा होननानैहाय सानैसो सोंहरदोंमोन आरोना आगैमोनाहाय थ' बेखायनो आङो बेखौहाय ओरैबायदि फोरमायनो सानदों जे बेयावहाय मोननै माबा दं आरोना साइन्टिफिकेलि आरो स्पिरिचुवेलि माने धोरोमजों लोब्बा लाखिनानैबो बेयाव फोथायनाय दं आरो साइन्टिफिकेलि रिजन दंखायो बेनि मानो दोननो नाङा बेखौहाय न'आवहाय बा न' सेरावहाय बिदिखौहाय दोननो नाङा होननानै बुङो आरोना थ' रावबोआनो बांसिनानो दोनखाया बांसिनानो माने रावनावबो न'आवहाय बिदि थाखाया आरोना फाख्रि बिफांफोरा थाखाया दा मेन माबाया जाहैबाय जोंनि धोरोमारि फोथायनाय मथेथ' बुंखायो नालाय नङा होमबा
मा होननानै बुङो जे फाख्रि बिफाङाथ' एफा गिदिर गिदिर जायो बेयावथ' फुजाबो होयो नङा होमबा सोरबा सोरबाथ' फुजाबो होयो बिदि दुरुं खालायनानै दोनो नङा होमबा गोबां फोथायनाय दं माने धोरोमारि हिसाबैबो जे बेयाव मोदाय दावदाय थायो मायो होननानैहाय भगबानफोर थायोनो मोदायफोर थायोनो बेयाव थानो नाङा बा बेयाव मानो नाङा दोननो नाङा होननानैहाय बेबायदि धोरोमारि मथे बेबायदि फोथायनायबो दं आरोना थ' बेजों लोगोसे आङो बे धोरोमारि फोथायनायजों लोगोसे मोनसे साइन्टिफिकेलि रिजन बेखौबो खिन्थानो सानदों थ' फाख्रि बिफां दोननायनि साइन्टिफिक रिजनाबो मा होननानै बुंनांगोन साननानै नायोब्ला नुखायो जे फाख्रि बिफांफोराहाय बेसेबांबा गिदिर गिदिर जायो नङा होमबा बे एफा गिदिर जागोन बोसोरै बोसोर बे एरबाय थायो गिदिर जानायजों लोगोसे मा जायो बिनि रोदाफोरा सायावबो माने बिफांनि सायावबो एरग्लाबजोबो आरोना ओमफ्राय एरग्लाबजोबनानै बेसेबां गुवार जायगा लायो बेखौ मिन्थिखायो नङा होमबा ओमफ्रायहाय बियो दाबायदियाव न' खाथिफोराव थायोबा बे न'फोरखौनो बियो जोख्लोबजोबगोन आरोना बियो जोख्लोबजोबनानैहाय माने साया सायख्लुम बेबायदि खालामनानै दोनगोन आरोना ओमफ्रायहायथ' बेबायदि रोदाजों खोबसिन जायोबा माबायदि जागोन न'फ्राहाय आरो बेनि जे गाहायनि जे रोदा बेबो ओरैबायदि गोरा गोरा ओरैबायदि माबा जायो गिदिर गिदिर जायो नङा होमबा दा बेफ्रावहाय माने न' बिथाफोराहाय बेयाव उइक जानो हागौ आरोना ओमफ्रायहाय लोगोसे बेखौ साइन्टिफिक रिजन मोनसे मेनानो जाहैबाय बे बिफाङावहाय सिङावहाय रावबो उन्दुनो नाङा होननानै बुङो नङा होमबा माबा सिङावहाय फाख्रि बिफां सिङावहाय उन्दुनो नाङा होननानै बुङो बे मोनायावहाय मा जायो बे फाख्रि बिफाङाहाय जों बिफांफोरखौथ' मिन्थियो नङा होमबा बयबो मानसिया मा गेस लायो बिफाङा मा गेस लायो बेखौथ' बयबोआनो मिन्थिखायो नङा होमबा थ' माबायाहाय मा होनो कार्बन डाइ अक्साइडखौ बोनानै लायो नङा होमबा बिफांफोराहाय ओमफ्रायहाय अक्सिजेनखौ हगारो थ' जों मानसियाहाय अक्सिजेनखौ लायो आरो कार्बन डाइ अक्साइडखौ हगारो नङा होमबा ओमफ्राय नाथाय हरनि समावहाय मा जायो कार्बन डाइ अक्साइड जे हगारनायनि एमाउन्ट बे एमाउन्टआ बारा जायो आरोना ओमफ्राय बेयावहाय जुदि सिङावहाय मानसिफोर उन्दुनानै थादोंबा मादोंबा बे कार्बन डाइ अक्साइड बारा जानानै बा अक्सिजेन खम मोननानैहाय बे मा जायो बिदियावनो थैखोमायो आरोना बेबायदि सिङावहाय ओंखायनो थानो नाङा होननानै बुङो बेसो आरोना नङाबाथ' मोदाय दावदाय बेफोरनि सोमोन्दै आं बेखौ बारा मोनथिला बेफोरखौ आं बांद्राय बिसासबो गैया आरोना थ' बेनो आरोना आं मोनथिनायावहाय ओमफ्रायहाय नोंथांमोनाबो जुदि माबाफोर मोनथियोबा आंनो कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दे बेनो बे सिङावहाय माने फाख्रि बिफां सिङावहाय बेबायदि थानो नाङा होननानै बुङो आरोना बियो मोनानि समावहाय बेबायदि गेस हगारो जायनि थाखायहाय माने अक्सिजेन खमि जायो थ' बेनो लोगोफोर आं मानि थाखाय बुंदोंमोन जे फाख्रि बिफांखौ न'आव खाथियावहाय बा न'आवहाय दोननो नाङा होननानैहाय बेनोमोन आरोना थ' सोरबा सानैसो आगैमोना सोंहरनायनि थाखाय आं बेखौहाय रिप्लाय होनाय जाबाय थ' बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेयाव दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं